जोंना बिमा बोलो हो मावनायाव दांनायाव बोलो हो आरो सम सम गबबो सोखुमालाबायनांगौ रावबो नुहुराबा मिथिबाय आयौ आयौ बिमाखौ नायलायबाय जुदों बेवना आंनि मबाइल मेगनावहाय दं दे आदैमोन दे बुंलाय टारगेट खालामलाय स' गाइस हेपि निउ इयार आदैमोन बरायहरबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि चेनेलाव निउ इयारनि एसे गोजाम चेनेलाव मानि बरायबाय ना नोंथांमोनखौ दिनै 3 तारिख 2025 हेपि निउ इयार 1 जानुवारि 3 तारिखनि सानाव दिनै नोंथांमोनखौ सानसु ओंखाम जाखांनानै थिब्रे ओंखाम जाखांनानै बरायबाय आरोना नोंथांमोनखौ स' नाजावदो आंनि बरायनायखौ गाज्रि मोननाङा स' आंना स्पिकार नायदो एमसि स्टेन्ड गाइस स' व्हाट इज द लुक मी माने कैसा देख रहा है भाई लोग कमेंट कर दीजिए मेरे को भी अच्छा लगेगा स' आं मोनसे ओरैबायदि माबा देखायनो थांगासिनो आरोना स' फाइनालि ओमफ्राय मालाय बिहामजो खुनजो दिनै दंफैलायनो बा मटप लाबार नुस्लायदों माथो सानैखौबो बिहामजो बिखुनजो जोंना माने रेडिखासै माने माला फैयो बेफोरबायदि सोंलायदों खोमा सानैजों आं मिथिला आरोना स' माने गाबोन भुटानाव थांगोन आरोना आदैमोन जोङो फेमिलियैनो ज' बेरायहैगोन ओमफ्राय दा बिहामजोखौबो लेंहरखाबाय आरोना ओंखायनो स' आयंआ गाबोन बेबायदि माने गुफुरनि गानगोन आरोना बियो दा गाबोन देखायनोसै गाबोन आलादा जागोन नालाय थ' हांसो एवगोन मा एवगोन आं दा नोंथांमोन देखायजोबगोन आं एवजोबगोन दा फ्राय एवख'जोबगोन आङो माने नायलांबानो जाबाय आरोना आदैमोन दिनैहाय सोर जमा जागोन बेसेबां दोन दौलद मानसिफोर जागोन आं दा देखायगासिनो आरोना सोलो आंनि मबाइल मेगनावहाय दं दे आदैमोन दे बुंलाय टारगेट खालामलाय माने निउ इयारनि इन्जय बेबायदियावबो जायो आरोना आदैमोन माखौ सिगिनो आं सुटकि गिलायथारगौआ नोंगानो गेमस्रि ना मा होनदों जोंना बिमाया गेमस्रि नाम दोनबाय आरोना समाव आब' गेमस्रि नोंनि नाम आरोना नों गाबोन भुटानाव बिदि हाबगोन आङो ना हमलाय होमबा सानैबो मोनफा हमलाय हमलायलाय न हमलायनो आइजो जाम्बि ए हम गुफुरखौ हम नङाबा गोसोम हम मिस्टार लामा आयौ हिनजावफोरखौ साइस नुयो माथो सेक्सि नुस्लायदों थैबायलै जाफ'खासिगोन गाबोन भुटानाव आइ हमलाय मोनसे गुफुरखौ हमहरलाय आइनो दंबावोसो मेरला दङ होद बिदि हमहरथावसो होनबाय मा हेमब्रं जानला नाम होनखानांगौ ओमफ्राय प्लास मिस्टार लाबा औ जानोसै मस्तनि ओमफ्राय मस्तनि होनदों नामा दा जोंहा बिमा एन्जर होनानै जायोसै नैबेजों ओइ नै सेस खाखि दंखायो खाखि दं आरोना जोंहा बिमा एन्जर होसिगोन न' जाबाय नोंनो गोदो गयसं गाखोग्रा मानसियानो जाबाय दाना आब'खासिगोन दिनैनिफ्राय होमबा इन्ट्रेस्टआ दाहायसो जागोन आरोना लागाव बोरै जालाजोबखो ना एवबाय ना एवग्राया जोंना आसोलसो जानायजों जानाय दिनै जोबनो गैया मानसिबो जोबनो गैया ओइ हो मा दं गाबोननि थियारि जोब आरो बेयो ना दानि जानाय गाबोननि दङ जाखावराय जोंहा नै सासे अनजालि दंफैबावो आंनि ओइ सेंग्राफोर लांफैदो नामा जासिन नामा मबाइलाव माने ओइ जोंना बिमा बोलो हो मावनायाव दांनायाव बोलो हो आरो सम गबबो सोखुमालाबायनांगौ रावबो नुहुराबा मिथिबाय फाइनालि ग्राइन्डार मेचिन गोदानजों होनायबाय आरोना नै बादि मिहि जायो नै जल'सि जानोसो लुबैबाय आं आयै गब सोदो नामा ओरै बोनांगौ आरोना बिराद मोजां फेसिलिटिया इन्जयनि मा होनलाय ना संग्राया नै जोंना ना बयलार माबा टमेट'जों मटर ग्रेभि आरोना
सोला जाजोबखांबाय बिमा संनायखौ जाफबबाय आंनिबो हांसो एवसै आरोना गाबोननि थाखाय थियारि साराखौ पियास थियास हाखाजोब्बाय नै दोनथ'नांगौ ओइ गोरलैफ्रा मा दिस्टार्ब बेवलाय हांसो बेदर जाखावजोबखा मिथिबाय मोदोम सागुलायनाय हांसोआ खिन्थु मा होनबावनो आरो संसारनि नुहुरखाजोब्बाय नङा गासिबो खानायसो गुसिगोन बिनिफ्राय बिमा अबे है छुटकी जाव जाखबलायसिगोन दिनै गाबोननि थाखाय मिजिं मिजिं सोगोरलायबावनांगौ जै हनुमान Fire shot. Boom. Zapoblajसिगोन गाबोन जानांगौ मलनो अमा हांसो लागाव जाफबलायबाय आं मोननैबो एक्सपर्ट जानानै दं आरोना जोंहा बिमा जेबो मावना मिथिबाय जा नों आंनि सायावनो जा आंनियावबो जोबगोन आं खावजोबगोन मावनो आरोना डकुमेन्टसफ्रा रेडि खालामखादों आंना डकुमेन्टसा गोमाजोब्बाय आं थांनो मोननाय नंला आबो सिजाबलाय दिनै एवखावगोन आं आगदाखि लागाव जाबाय दा आगदाखि नैबेना खामहांबाय नैबेना खामब्रबबाय दिनैसो आं लायखि दा लासाव जालिसो आरोलै नोंथां माथो लागाव ओरैलायबाय हांसो अमा आदैमोन गाबोननि थाखाय भुटानाव एसे इन्जय लाहैसैलाय जाथ'बा दा देखायनोसै थाथ'दो होनबा जा नों बिमा जा दिनै आं मावनाय जा जिराय मोनजाबानो जायो नों संनाय हांसोआ नाय बिमा आं संनाया ओमफ्राय नोङो गोलावसो लाबाय मबाइलखौनो माबा खामा माथो बेसेबां खामगोन एसेबां ग्रेभि जागोन मिथिबाय जोंनि स्मुथसो जोंना बोसोरनै खर्स लानाय ओंख्रि संनायसो नोंथां दै लायदो खामा माथो ग्रेभिखौनो सोलाजोबो नों दा हांसो ओमफ्राय नै नै खोरखियाव मा दङ नोंनिया नुवासै बे खोरखियाव मा दं नुवासै खामनाय आदैमोन खामनाय माने आं संनानै गोगोम मेंबाय बेनो आं खामनाय लानोसै दा संनाखै नामल'लायो खामनायजों मल लोंनोसै बिमानि सेराव थानानै आदैमोन हांसो एवनायनि एसे सागानायनि आरोना जास्ट बिमा खाराथार माला ओमफ्राय मा दं अमा सावखुमानाय पलिस खबाय नामा आङो जा बिमा आं संनायखौ जिराय बिदिनो देनांबो मोनजाबाय थादों होनदो बोर बिदो आथिं फोलाव मोनजाबाय थादों नों संनायखौनो हाब लोंदो बाजै ओइ मादै मानसियानो साबसिननिफ्राय हामसिन जालांखोब्रा बिबाजैबाबो लाना खारजागोनलै होननायसो आरो लास्टआव बेंगालराव केरेलायाव इथा रुजुन हैजागोन आंजों होननायसो आरो लास्टआव सिनि कम्पानि बड'लेण्डनि हिर'यै एन्ट्रि जाहैगोनलाय गाबोन भुटानाव सोर थाङो कन्टेक्ट खालामलायबानो जाबाय आंनाव नोंनाव थांगासिनो आदैमोन जानायफोरखौ दा एसे गोन्दा गोनि देखायसाबसै ओमफ्राय बेनिफ्राय केमेराखौ बन्द' खालामथ'नाय जासिगोन आरोना गाज्रि मोननांला बाब आं संनायखौ स्लिप जाथारदोंमोन नोंलाय नङा माथो आयौ खबर सोलाय दे ना जा बिदिनो